सार 다쳐라 술을 풀때 미디 골란fe 고파이네 닙샤 스톱 메야키 그자이나 마시 못하 하 그자이냐 미미자들 나 마 못라 달라리 응 마하즈나 탑리 파네고 그 크레이라부는 어등 마 마하즈나 탑리 파네고 무예무예 나 바통 칼람그는 흘레 아 탑리 슈르니 탑리 마 파글라 못 키죽는가이 더이 능보 부지잖아 뭐이 시도사니까 다 보이는 험나라면 그다는 아차 내 구시 북동 내 거는 시방 시기나마 노 텐션 네 내 파글라 마하즈니 그다음 바다 미카브라 굴룩 뭉클레랑량 마노 왜 부흠 비케오 타나이 가서 시커분이 라자야 앙누 나마타 헛 민들라 गावखौनो इसिबां दुगा नानै दाला खावनानै लाबोनाय माला नायग्रो मैयानि बायदि दावदै गला मोनाबानो जाबाय रोलाय शाला सुवा गोनां खुगाजों मा आजे बाजे बखिलाबाय थायो गिलिर मोनलायथारदों माथो बुस्थुखौ नायनानैथ' खमैबाबो 20,000सो थानांगौ नायनि र' फाग्ला हे आये हुस लन्थं सिख्लानि सावगारि बेखौ हले आंनो माब्लाबा खामानियाव नांनो हागौ लानोसै आं बेखौ आरो बेलाय मा बाबा गुटका मेन्डेलाया सिखाव जानो हागौ नाथाय बेफोरबायदि निसा बेसादखौ माब्लाबाबो नो नेभार बोरो फैसाया नोंजों थाफाबा सामफ्रामबो रानोसो थैलांनांगोनलै साला मानसि अथयजब्रा फारसेखै नायथ'वाखै आं नायनि बोलो आइ लक्ष्मी बोलो ओइ साला सोर भिखारिनि पकेट मारिफ्लांखोलांलाय दिनैलाय साला मोजाङै खोनासं सिखावखौ हमनो हायाब्ला राबन माहाजोना जोंनि थाफ्लिखौ हाख्लानानै थुन्दुरि खालामनानै जागोन आयु मासि लेथ्रा माहाजोन बिलाय मानसिनि थाफ्लिया गिसिखिन थुन्दुरि जाजालाबायो जाम्बि गाव जाया सैमानोसो रानना होगोन बेखौ बुंना आंहाथ' गिनो गोनां गैखाया सार मानो आंहाथ' थाफ्लियानो गैखाया आयु बे फाग्ला माहाजोन जानाय नङा थ' गोख्रै नागिरनोसै फैद' बे फाग्लिनि थाफ्लि फारनैखौ मोनब्ला बे राबन माहाजोना अहा थालथाब बुगोन नोंहालाय मा खैना गोदान बायदि हाहा दाबाय थाखो आं साखा खुलिनो रोङा हा साखा खुलिनो रोङा ओरैनो बिगुमानि फिसाजोनि ड्राइभार जानो हैदों नोङो बोरैबा खिदौना होगौ थां मा जादोंलै आदामोन लामानि मानसि लामाजों सोर थां बावदा सोंलाबाय थानायाव माबार थां बाब्रे एसेबां खुरिया माबा मोनसे हेफाजाब खालामनो हागोन होननानैसो सोंदोंब्रा नङाब्ला जोंहालाय मानि आंखाल थ'दो बाबुमोन बे बडि बिल्डारखौ एसे बुजिनो गोरों बायदि मोनदों आं बाबुमोन एसे रोंगौबा साखाखौ एक्सेन्ज खालामना होलांदोब्रा बेखौनो बुंना रोंगौना रोङाब्रा जाबाय दे आदा बडिखौ हले मानिनांलै नोंनिखौ जायाखै
माना हरबाय दङ नानि ओइ जाम्बा आदुआ मानो हरबाय थादों नोंलाय नुवाखै नोंसोर आं सासे समायना सिख्ला नाहरगासिनो दं ओइ जोंखौ सिनायाखै न जोंखौ सिनायाखै सोरमोनलाय नोंखौ लाजिबायलां ओइ सेंग्रा बे सिख्लानि सायाव माब्लाबाबो नोजोर दाहो नङाब्ला नङाबा मा खालामनो थिखुलासो माथो बेलाय नङाब्ला नोंनि मेगन थाइनै खेख्ल'नानै साम' बायदि गुजि सुनानै मेनानै जागोन आं बोरो सिख्ला नायनायफ्राव ना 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 बेबाराव सिदा सादा खि होबाय आरो लोगो मोनबावोब्ला आदामोन नोंसिनि एसे प्रेक्टिस नांबावगोन आंखौ बुनानै उल्था नोंसिनावसो सानाय बायदि मोनबाय आं बाय बाय नेक्स्टआव फैफिनबावगोन नो हखना लादो हखनाबो रायदोंनिखा लामा लामगोदो सोंलु सोंनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो खेबसे सोंनोसै आङो गावबा गावनि थाफ्लि फारसे अननाय दङब्ला इसे सानै हय खोथाखौ बुं नङाब्ला बे थाफ्लि फारनैखौ ओरैबायदि बुगोन बुयै ना गोरान बाथोन बादि खालामजोबगोन आं मिथिबाय सार मा गिलु बालु बाथ्राब्रा एसे गोरलै सोंनाय सार जों स्कुलाव थांफेरि मानसि आंनि मालगारिनिफ्राय रां सेखना लाबोनाय थफ्लाखौ बहा दोनदों नोंसोरो मा रांनि थफ्लाब्रा सार जों माथो जेबोखौनो बुजि मोनासै माथो रं एन्सार दुखु मोनबाय आं गोसोआव आगै बान्दरनि आगै गान्दानि Jam the nightclub, rock the disco.